गुरुदेव शान्ति खालि हुन्छ प्रत्येकै नै जों कैसे याफां दंनो नांगौ जों साइमानो याफां करेखौ अनेक समय बसुग्र कलाई थें ओंखाय सिनि तिप्राव जों नुखा दासो पर्यन्त नुवाखै जागा जागाय न ठीक न मते आते रक मानजगो न सिनि कैसे याफां करिबे आबरो तिनि हके 1.5 बছर पेन तिनि हके बरो कैसे हंगाके कमावै थे आबनि बागै न हंके तिनि बाबु सिनरायनो और माघ मास नि जरा एकादशी नि कैसे तिथि नि जरा माघो संजतन सैमानो
ए हांगराय तेर पाइमा परे मार खाइका हिंगा परो तिनी हिंगा खाय जतनी कैसा तंग कसंग सा कसंग तंगना बगैना तिनी हिंगा का जरो मानो जों गंगा पूजा खाय पूजा जरो गंगा पूजा खा मा हायसे एक्चुअली वानरे कक बाय गंगा पूजा न जों खाय तो हिंगा का मानो पूजा का तुयो पूजा खाय न जों नायदि सिनि द फरक गागिनि हिमेनो जों जता हिंगा जोंनो थाङै जारि दंनाय बननो जों बेसे पुइतो खाय पूजा जे कथा जेमन दै जोंनो हिंगा थांरिबो अनेक समय हिंगा दै करि हिंगा जों अनेक समय काम करन दंना हमो दै ना जों सावै पासेना हमो दै ना आबैनो जों तिनि दैना बरम लेवै मानो तिनी तो बननो तुम तुई हिंजागो बनो तुम तुई मुनो खगैनो जों तिनी हिंगा पूजा खायजागो तिनी तो तिनी हफुं दंनाय खना सारि पर्यन्त दंनाय मानो अन्नबो करमा परेबो अ तेरो खायजागनाय खना का ताम खलायजाक न खना के मानो कैसे जों अन्नबो दंनाय माइ बारक जोंना बिनि जे माइ बारक मानि जे प्रसाद न जों तिनी हिंगा सालायजानाय सामा परेबो खलाय जों तिनी अ तेरनो समाप्ति खलायबो जानाय नायदि गुरु हिंगा कैसे लामा फुनुना बो तिनी हिंगा थैबो थैया बेबाक्सा नायदि सिनि जता हिंगा गाहाम सामंकलां खाय कलां थांमाने मसे तिनी मुखमु दं हिंगा जों बिनि नायनायखे बागिनि हिमेनो जे जगाव हिंगा जे बिखरा गोरै बर रखनो बो बिसे सिक्कानो जो सिक्का हिंगा ताबो सिनि समाजनि मेरन प्रथम सिगां जेरै आश्रम होतिनि सिक्कानो थैनो जो बो कैसे साव नायदि कलम कम सबसे सारा पिटिउ गुरि माने हिंगा कलम एमन जो केंद्र संगा कलमनि जोरना जों तिनी प्रतीक जे सिनि दफा खलुक दंनाय रंनो तिसानो संतो कारण जोंने समय गुरुदेव साव सिक्का करि ग मखलनो गुनु गेवे गामसा केंद्र हाके बनो जुदि हाके मखलनाय जों कैसे धर्म फोन खायनांदि जों कैसे व्यवसाय फोन खायनांदि जों तिनी के दफा हदानि राजनीति फोन खायनांदि केंद्र सिनि जतनि हाके शिक्षा नामा शिक्षा तो हांगा कैनो सिनी ज्ञान न सब समय हांगा कैसे ज्ञान न काहाम न संखु सबे रमान हांगा नाय दि जों ताबो को हांगा ज्ञान न संखु सबे रिमेया कारण हांगा सिनी जे तो पहदाबो ताबे एमन अवस्था बं तंखा परिनाय र करिखासे हिनि मानो जतना हांगा सामन पुरि दो के ताबो तिनी धर्मनि माध्यमे का और तेरने माध्यमे बरनो कैसे हिंगा काहामनि लामो संखुबायदि जों आबाबाय नंगा जों तेरनो खायजागो कारण हिंगा गुरुदेव शांति कलेने एमन जिनिस हिंगा बेरे थानिबो हिंगा काहामया लामा नामा मनसाफोर करे जों जतन साइमानो सेनिति प्रहाव बो तिनी हिंगा बनो हिंगा तो अनेक समय हयतो साइमे आरो बनो हयतो तिनी हिंगा कैसे कैसे अस्त्र आघात फोनो खायके आबो बाय बो साइकलंग तो हिंगा बेखौनो दुखनाय जेमन जिसु ख्रिस्टाबसे तिनी हिंगा बो तिनी हिंगा क्रस खलाय बोथाजो तद्रुप हिंगा बर सिया बैसानो मोहायके हिंगा आबनो तो तिनी हिंगा प्रत्येक लोकरंनि थानिबो अब संवान सुक्ताय दरकार दङ सिनि जे दफा हदो किसा हिंगा कैनो अन्य कक बाय कैनो बस काहामदा खायतो हामिया खायतो अब वान सुगिया केंद्र संवान सुगि जिकुनो सामंनो खायखो हिंगा जों अब अनेक समय गोसखानो गासैनो संवान सुगिया जुदि खायखो हिंगायनो सिनि दफा हदोनि बागै अनेक गिदिर जों तला कलुबि
bo hai tini hinga pene wan sungna motai ni je motai be pathok be ri hajak na karon no college go motai na punu dikai sung punu ri maya borong na punu ri man ngai bini je samung kaham ni tum bising tino তাবসে পর্যন্ত কলাইয়ে জায়গা জায়গাবো চিকন মিকন তিয়ার খাইতো যারা বুঝিয়া রকনবো তিনি আঙন কষা নামছো जों जिखुनु कायसा हंगाखाय कायसा जेद फखदानि बागै सामु खायनाय रनो जों बनो बुजिथायनांगौ